বুলি কৈ আমাৰ নেতৃত্বক মোক লৈ পেলাই গোবিন্দ বসুমতাৰীক লৈ পেলাই যিমান নেতৃত্ব আছে সদায় ছ'চিয়েল মিডিয়াত গালি পাৰি থকা হৈছে। আমি কাকো উঠাই আনি মাৰা নাই, কাকো উঠাই আনি ভাবুকি দিয়া নাই। এইখন গণতন্ত্ৰ, ইয়াত বাক স্বাধীনতা আছে। গতিকে আজি ডেমক্ৰেচিটো ইয়াত পুনৰ জীৱিত হ'ল, ষ্ট্ৰেংথেন হ'ল। এই অঞ্চলত আমাৰ চতুৰ্থ লক্ষ্য আছে। প্ৰায় 1500 কোটি টকা ফেক, কোনো স্কিম নাই, কোনো ফাণ্ড নাই, কোনো পইচা নাই, তথাপিতো 1500 কোটি টকাৰ অৰ্ডাৰ দি পেলাই তেখেতসকলে দি গৈছে। जोंनि आइ आफानि दिनै गोरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसाफोरखौ लानानै गुवाहाटीयाव APSC नि कचिंनि थाखाय थिनहरदों, मेडिकेलनि थाखाय, इन्जिनियारिंनि थाखाय थिनहरदों। मोजां मोजां आफादफोरखौ लिंना लाबोनानै बेवहाय खामानि मावनो होदों। मोनफ्रोमबो बिथिंखौ दिनै नोजोर होदों। बै समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति, दिनै जों आइ अनसाय बिथांखि बानायदों, माइनाव सोरां बिथांखि बानायदों, गियान सोरां बिथांखि बानायदों। बेफोरखौबो दिनै माने जंखायनो हमदों। जेरैबायदि 2006 मायथाइयाव रोंगोरा नार्जारिनि दैदेननायाव जेब्ला जोङो सोलोंथाइनि खामानि मावनो साइकेल रेलि खालामदोंमोन, इन्जुरफ्राव लिरदोंमोन, मोजां मोजां स्ल'गान जोंखौ जंखायदोंमोन। इन्जुराव स्ल'गान लिरबा लेखा गोरों जायो नामा होनो। दिनै नुबाय 2006 मायथाइयाव मेट्रिकआव 66 जनल' पास जादोंमोन। 12,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन। मात्र 66 जन, 66 जनाल' फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन। आरो दिनै 3,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों। दा बे खामानिखौ सोर मावदों? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जांख्रिथायजोंनो जादों। जोंनि हारिनि माखासे साननो गोरों पजिटिभ मानसिफोरनि थाखाय जादों। दा नंखायनो रायजोफोर, बयनिबो थाखाय खामानिया जुदा जुदा। नाथाय जाय बिथांमोना दिनै सोरखौबा खामानि मावनो नागिरग्रा मानसिखौ, सोरबा मिशन आरो भिजन गोनां मानसिखौ, जाय मानसियानोखि मोनसे डिजाइन बानायदों हारिखौ जौगाहोनो थाखाय, बै मानसिफोरखौ डिसकारेज खालामनाया बयनिख्रुइ गोरोन्थि होननानै आं दिनैनि तारिखाव बुंगोन। मावनो हायोबा माव, मावनो हायाबा जिरायना था, नाथाय डिसकारेज खालामनाङा रावखौबो। बे मोजां बाथ्रा नङा। আজি পুনৰ ক'ব বিচাৰিছোঁ যে প্ৰথম কথা হৈছে যে ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ল। শান্তিৰ অবিহনে আমি একো কথাই চিন্তা কৰিব নোৱাৰোঁ। ঘৰ এখনত যদি কিবা এটা অশান্তি হয়, ঘৰৰ পৰিয়ালৰ মাজত, তেতিয়াও মানুহে মানে ভালকে নিজৰ ভাত মুঠি খাব নোৱাৰে। বহুত অশান্তি লাগি থাকে। গাঁৱত যদি অশান্তি হয়, গোটেই গাঁওখনে কষ্ট পায়। সমাজত যদি অশান্তি হয়, গোটেই সমাজে অশান্তি হয়, কষ্ট পায়। এটা জাতিত যদি কিবা এটা অশান্তি হয়, গোটেই জাতিটো কষ্ট পায়। এখন ৰাজ্যত যদি অশান্তি হয়, গোটেই ৰাজ্যখনে কষ্ট পায়। আৰু এখন দেশত যদি কিবা এটা হয়, আমি দেখিছোঁ। গতিকে আজি শান্তি এই শব্দটো যদিও আমাৰ টেক্সট বুকত লিখা নাই, আমি কোনো কলেজ ইউনিভাৰ্চিটিৰ টেক্সট বুকত শান্তিৰ কথা তেনেকুৱা পঢ়িবলৈ পোৱা নাই। শান্তি শব্দটো ইমান পাৱাৰফুল। এই শব্দটো যদি, শান্তিটো যদি থাকে এটা অঞ্চলত, এই অঞ্চলটো উন্নয়ন হ'ব পাৰে। এই অঞ্চলত কবি, সাহিত্যিক, সাইণ্টিষ্ট, বহুত মানুহ, ভাল হিউমেন ৰিচৰ্চ তাত জন্ম পাব পাৰে আৰু বহুতখিনি ভাল কাম হ'ব পাৰে। আজি বিশ্বৰ ভিতৰত যিকেইখন দেশ শান্তি, সেই দেশবিলাকক সকলো চাবলৈ যাব বিচাৰে। ছুইজাৰলেণ্ডত যাম, ইমুকত যাম, তমুকত যাম, কিয় যাব বিচাৰে? কাৰণ শান্তি মানুহৰ জীৱনৰ সকলো বিচৰা এটা বিষয়। এই শান্তিটো চবেই বিচাৰে। আৰু সেই শান্তিটো নিজে নিজে হয়, কিন্তু অলপ সময় লাগিব। আমাৰ ক্ষেত্ৰত প্ৰায় হাজাৰ হাজাৰ লোক জীৱন দিব লগা হ'ল, বিভিন্নজনে বিভিন্ন কষ্ট পাব লগা হ'ল। কিন্তু সকলোৰে প্ৰচেষ্টাত প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া, গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া, আমাৰ ইণ্টেলিজেন্সিয়া যিবিলাক IB আছে, SB আছে, লগতে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, তেতিয়া মুখ্যমন্ত্ৰী নাছিলে, আলোচনা কৰি এই শান্তিটো প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিলে। আৰু ইয়াৰ কাৰণে প্ৰথম ধন্যবাদৰ পাত্ৰ NDPৰ 4টা ফ্ৰেকশ্যন আছিলে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, UBPO সকলো আগবাঢ়ি আহিছিল আৰু ইয়াৰ লগতে বিভিন্ন দল সংগঠনে সমৰ্থন জনাইছিল। তো আজি আমাৰ সমস্যা আছে। আজিও আমাৰ সমস্যাবিলাক 100% সমাধান হোৱা নাই, কিন্তু সমস্যাৰ মাজতো আমি আগবাঢ়ি যাব লাগিব। সংঘৰ্ষ আৰু নিৰ্মাণ
এইটো একেলগে হ'ব লাগিব। অকল যদি আমি 100 বছৰ সংঘৰ্ষে কৰোঁ, ইয়াত কোনো যদি নিৰ্মাণ নহয়, আমি কোনো যদি সৃষ্টি নকৰোঁ, তেতিয়া আমাৰ সমাজখন পিছ পৰি যাব। গতিকে সংঘৰ্ষ আৰু নিৰ্মাণ একেলগে হ'ব লাগিব। আৰু এই চতুৰ্থ তৃতীয় বড়ো চুক্তিৰ উদ্দেশ্যটোৱে হৈছে সংঘৰ্ষ আৰু নিৰ্মাণ। এটা সংঘৰ্ষ এৰি বেলেগ এটা সংঘৰ্ষ আৰম্ভ হৈছে, আৰু এই সংঘৰ্ষটো হৈছে নিৰ্মাণৰ। সেইকাৰণে শান্তি প্ৰথম লক্ষ্য আছিলে। দ্বিতীয় লক্ষ্য সেইটো আছিলে নিৰাপত্তা। এই অঞ্চলৰ ৰাইজ নিৰাপত্তাহীনতাত ভুগিছিল। সকলোৱে ৰাতি দিনে সকলোৱে নিৰাপত্তাহীনতাত ভুগিছিল। কিন্তু আজি নিৰাপত্তা ইয়াত পুনৰ আহিল। সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মুখত হাঁহি আহিছে। দুৰ্গা পূজা, ৰাস পূজা, কালী পূজা, কিবা লক্ষ্মী পূজা, ছট পূজা, খুব অপেন মাইণ্ড লৈ পেলাই মানুহবিলাক চেলিব্ৰেট কৰিছে। দেখিবলৈ পাই বহুত ভাল লাগিছে। নিৰাপত্তা চবে পাইছে। তৃতীয় সহবাসস্থান। আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একেলগে থাকোঁ, এইটো হ'ল সহবাসস্থান। কিন্তু আমাৰ মাজত বড়ো, অনাবড়ো, আদিবাসী বড়ো, মাইনৰিটি মুছলমান বড়ো বিভিন্নৰ মাজত সংঘাত হৈ আমাৰ সমন্বয়টো যিটো আছিলে সেইটো ভাঙি চিঙি শেষ হৈ গৈছিলে। কিন্তু এই শান্তি চুক্তিৰ দ্বাৰা আজি পুনৰ আমাৰ মাজত এটা সমন্বয় গঢ়ি উঠিছে। সেইটো হ'ল আমাৰ তৃতীয় সফল। চতুৰ্থ সফল, ভাৰতবৰ্ষ বিশ্বৰ ভিতৰত সৰ্ববৃহৎ গণতান্ত্ৰিক দেশ। কিন্তু এই দেশৰ এটা প্ৰান্তত মানুহে কথা ক'বলৈ ভয় কৰা হৈছিলে। কোনো কথা কোৱা নাছিলে। ইয়াত ডাঙৰ মানুহ, সৰু মানুহ, বহুত জ্ঞানী অজ্ঞানীৰ কথা নাই, চবে ভয় কৰিছিলে কথা ক'বলৈ। কাৰণ ইয়াত সাংবাদিককো গুলিয়াই হত্যা কৰা হৈছিলে, প্ৰফেচাৰকো গুলিয়াই হত্যা কৰা হৈছিলে, আৰু এইবিলাক বহুত সময়ত কোল্ড ব্লাডেড মাৰ্ডাৰ হৈছিলে। তেতিয়া মানুহবিলাক আতংকিত হৈছিলে। ইয়াত ডেমক্ৰেচিটো থ্ৰেট হৈছিলে। মানুহ কথা ক'ব পৰা নাছিলে। আৰু আজি মুকলিকৈ আমাৰ নেতৃত্বক, মোক লৈ পেলাই, গোবিন্দ বসুমতাৰীক লৈ পেলাই যিমান নেতৃত্ব আছে, সদায় ছ'চিয়েল মিডিয়াক গালি পাৰি থকা হৈছে। আমি কাকো উঠাই আনি মাৰা নাই, কাকো উঠাই আনি ভাবুকি দিয়া নাই যে এইখন গণতন্ত্ৰ, ইয়াত বাক স্বাধীনতা আছে। গতিকে আজি ডেমক্ৰেচিটো ইয়াত পুনৰ জীৱিত হ'ল, ষ্ট্ৰেংথেন হ'ল এই অঞ্চলত। আমাৰ চতুৰ্থ লক্ষ্য আছিলে। পঞ্চম লক্ষ্য কিয় চুক্তি কৰিব লগা হ'ল? সেই সময়ত এনেকুৱা এটা পৰিৱেশ হ'ল, কণ্ট্ৰেকচুৱেল চাকৰি এটা ল'লেও 50,000 1 লাখ টকা দিব লাগে। কোনো এটা কাম ঠিকমতে নহয়। মই চৰকাৰ গঠন কৰি আমি দেখিলোঁ 2,900 কোটি টকাৰ ধাৰ, লাইবিলিটিছ, আৰু ইয়াৰ ভিতৰত প্ৰায় 1500 কোটি টকা ফেক। কোনো স্কিম নাই, কোনো ফাণ্ড নাই, কোনো পইচা নাই। তথাপিতো 1500 কোটি টকাৰ অৰ্ডাৰ দি পেলাই তেখেতসকলে দি গৈছিলে। অফিচাৰ ইয়াত নাহে, কোনো এটা কামৰ মনিটৰিং নহয়। স্কুলত মাষ্টৰ গৈছেনে নাই, মিড ডে মিল পাইছেনে নাই, অংগনবাদী চেণ্টাৰ চলিছেনে নাই, হেল্থ ছেক্টৰত কি হৈ আছে। কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট বোলে MMR, IMR, SEM, MEM, নিউট্ৰিশ্যনৰ যিবিলাক ইণ্ডেক্স থাকে ভাৰতৰ ভিতৰতে তলত আছিলে। কিন্তু আজি আমি ভাৰতৰ ভিতৰত তলত নাই। বৰঞ্চ আমাৰ এখন ডিষ্ট্ৰিক্ট, যি ডিষ্ট্ৰিক্টে সবচে লয়েষ্টত থাকে যোৱা 15-20 বছৰ মেট্ৰিকত, চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট যোৱাবাৰ অল অসমৰ ভিতৰত ফাৰ্ষ্ট পালে। এইটো হ'ল এটা শান্তি আনাৰ এটা ডাঙৰ এটা এচিভমেণ্ট। গতিকে গুড গভৰ্নেন্সটো আমি আনিবলৈ 3 বছৰত চেষ্টা কৰিছোঁ, আৰু আমাৰ লক্ষ্যটো এইটো আছিলে। এই অঞ্চলত 35 লাখ মানুহ বসবাস কৰি আছে। ইয়াত এখন কাউন্সিল চৰকাৰ আছিল। এই চৰকাৰে যদি এই অঞ্চলৰ মানুহৰ কাৰণে কাম নকৰে, কোনে কৰিব? সেই সময়ত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই চিন্তা কৰিছিল, সেই সময়ত NDP-য়ে চিন্তা কৰিছিল, চবে চিন্তা কৰিছিলে। সেইকাৰণে সেই চুক্তিটো এই সময়ত বহুত প্ৰয়োজন আছিলে। আৰু আজি মই ধন্যবাদ দিব বিচাৰিও, প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই এই কথাটো বুজি পাইছিলে। অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া এই কথাটো বুজি পাইছিলে। গৃহমন্ত্ৰী আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া এই কথাটো বুজি পাইছিলে। আৰু এই অঞ্চলটো অস্ত্ৰমুক্ত কৰাটো অতি প্ৰয়োজন আছিল। কাৰণ অস্ত্ৰটো সংগ্ৰামীসকলৰ হাতত থকালৈকে ঠিকে আছে, কিন্তু সংগ্ৰামটো যেতিয়া শেষ হৈ যায়, তেতিয়াও যদি অস্ত্ৰ থাকে, এই অস্ত্ৰটো যিকোনো মুহূৰ্ততে এইটো বিপথে পৰিচালনা হ'ব পাৰে, যিটো আমাৰ এটা ভয় আছিলে। আৰু একেলগে যদি কোনোবা 30-40 বছৰ 50 বছৰ অস্ত্ৰ ধৰে, এইটো সংগ্ৰামৰ লগতে এটা সংস্কৃতিলৈ ৰূপান্তৰিত হয়। অস্ত্ৰৰ সংস্কৃতি বেআইনী অস্ত্ৰ।
সেইকাৰণে আমাৰ এটা ডিউটি আহিল। আমাৰ ডেকা ল'ৰাবিলাক অস্ত্ৰ লৈছে, তেখেতসকলৰ ডিগ্ৰী নাই, তেখেতসকলৰ মানে কোনো ভৱিষ্যতটো কি হ'ব, এই কথাবিলাক চিন্তা কৰি সেই সময়ৰ NDPৰ নেতৃত্ব চিন্তা কৰিলে আৰু সেইকাৰণে এই শান্তি চুক্তিটো হ'ল। আজি শান্তি চুক্তি হোৱাৰ লগে লগে সেই সময়ত মই 20-25 বছৰ নিজ চকুৰে চাইছিলোঁ, যি ঘৰৰ এজন ডেকা ল'ৰা অস্ত্ৰ ধৰিবলৈ জংঘলত গৈছে, সেই ডেকা ল'ৰাটো য'তে থাকক ঘৰখন কেতিয়াও শান্তিত নাথাকে। টিভিত যদি কিবা এটা নিউজ ওলায়, মা দেউতা দৌৰি যায়, আমাৰ ল'ৰাটোৱে মৰিল নেকি। নিউজত বাতৰি কাগজত যদি কিবা এটা নিউজ আহে, লগে লগে হাকাৰ হয়, আমাৰ গাঁৱৰ ডেকা ল'ৰাজনে মৰিল নেকি। মানে গোটেই সমাজটো অশান্তি হৈ আছিলে। কিন্তু আজি বড়োলেণ্ডত এই পৰিৱেশ নাই। যিখিনিতো মৰি গ'ল, তেখেতসকল স্বৰ্গবাসী হ'ল, শ্বহীদ হ'ল। কিন্তু যিখিনি জীয়াই আছে, তেখেতসকলে এতিয়া নিজৰ মা দেউতা দাদা ভাই ভনীৰ লগত থাকিবলৈ সুযোগটো পালে। আৰু এই কথাখিনি বুজি পোৱাৰ কাৰণে আমাৰ যিখিনি IBৰ বিষয়াসকল, SBৰ বিষয়াসকল, আমাৰ হীৰেননাথ ডাঙৰীয়াৰ আগত পল্লৱ ভট্টাচাৰ্য ডাঙৰীয়া আছিলে, তেখেতসকলে খুব গোটেই ডিজাইনটো কৰি পেলাই এই শান্তি প্ৰক্ৰিয়াৰ যিটো আৰ্কিটেক্ট হিচাপে তেখেতসকলে কাম কৰিলে, মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ। মানুহৰ জীৱনটো বহুত মূল্যৱান। আমি খং উঠি ইমোচন হয় বহুত কথা কৈ দিওঁ, কিন্তু এজন মানুহ ডাঙৰ দীঘল কৰোঁতে কিমান কষ্ট হয় মা দেউতা সকলক ঘৰৰ মানুহে জানে। তো গতিকে আজি এই পৰিৱেশটো ঘূৰি অহাৰ লগে লগে অলপ আগতে মই হিচাপ এটা দেখাইছোঁ। মাত্ৰ 3টা বছৰ শান্তি হ'ল। আগত আমাৰ অঞ্চলৰ পৰা কোনোবা 1-2 বছৰ 3 বছৰত 1জন 2জন 3জন APSC পাইছিলে। মাত্ৰ 3টা বছৰত 75জন ল'ৰা ছোৱালী আমাৰ APSC পাছ কৰিছে বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা, মাত্ৰ 3টা বছৰত। গতিকে সেইটো বহুত ডাঙৰ এচিভমেণ্ট। আমি এতিয়া ইণ্টাৰনেশ্যনেল ষ্টেণ্ডাৰ্ড স্পৰ্টছ পাতিছোঁ, কালচাৰেল প্ৰগ্ৰাম হৈ আছে, লিটাৰেৰী ফেষ্টিভেল আজিৰ পৰা কোকৰাঝাৰত আকৌ 3rd লিটাৰেৰী ফেষ্টিভেল আৰম্ভ হ'ব। ইয়াত জাপানৰ পৰা কবি আহিছে, শ্ৰীলংকাৰ পৰা কবি আহিছে, ভূটানৰ পৰা কবি আহিছে, ম্যানমাৰৰ পৰা কবি লিখকবিলাক আহিছে, গোটেই বিশ্বৰ মানুহ আহিছে কোকৰাঝাৰত। তেখেতসকলে আমাৰ বাৰ্তা লৈ যাব বাহিৰত। যোৱা বছৰ আমি ইণ্টাৰনেশ্যনেল নলেজ ফেষ্টিভেল কৰিছোঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত। প্ৰায় 35জন ফৰেনৰ ডেলিগেট আহিছে, এম্বাচাডৰ 4জন আহিছে। এই পৰিৱেশটো আজি গঢ়ি উঠিল। এইটো আমাক লাগে, এই পৰিৱেশটো আমাক লাগে। আৰু এই পৰিৱেশটো আজি সৃষ্টি কৰাৰ কাৰণে এই সংগ্ৰামীসকলৰ যিটো সপোন আছিলে, এই অঞ্চলটো বিশ্বৰ কোনো এটা উন্নত অঞ্চলৰ নিচিনা আগুৱাই যাব লাগে, এই কামটো এতিয়াহে আৰম্ভ হৈছে। এই কামটো এতিয়াহে আৰম্ভ হৈছে। বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ সপোন আছিলে যে বড়ো জাতিটো গেৰেমচা বড়ো হাৰি জানাंगौ। दा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, बै सिमांखौनो होसोनानै दिनैनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ। गोबाङानो गोबां खोथा बुंदों बाहेराव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दानि दिपेन बर' बिथांनि मुंखौ लानानै बायदिसिना मानसिफ्रा चेलेन्ज खालामनानै बाथ्रा बुंदों, मायबा बुंदों। सोरखौबा बिटिआर गोरोबथाखौ हाइकर्टआव केस होनानै दोनदों। बे गोरोबथाया मोजां गोरोबथा जायाखिसै, माबा माबि होननानै हाइकर्टआव केस होदों सोरबा सोरबि माखासे मानसिफ्रा। दिनै बबे गोरोबथाया मोजां गोरोबथा आरो बबे गोरोबथाया गाज्रि गोरोबथा? BSc गोरोबथाया बेसेबां मोजांमोन? बेथ' एकनि सिङावबो नङामोन, किन्तु बेथ' जोंनि हारिनि थाखाय जोंहा लाब जादों। BTC गोरोबथायावबो माखासे थालांदों, बेबो नाथाय जोंनि हारिनि थाखाय लाब जादों। दिनै BTR गोरोबथाखौबो हारिनि माबा मोनसे मोजांनि थाखायसो सानलाय हलाय बिजिरलाय रोंगोरा नार्जारी बिथां, गोविंद बसुमतारी बिथां, UG ब्रह्म बिथां आरो गोबां दैदेनगिरिफ्रा लोगो नांनानै सानलाय हलाय खालामनानैसो बे गोरोबथाखौ खालामदों। बे गोरोबथाजों जोंनि जेबो खहा जायाखै, नाथाय जि टारगेटखौ दिनै सोरबा साफा सानैया ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ, ओरै जानांगौमोन ओरै जानांगौमोन ओरै जानांगौमोन, सानसेयाव बियो जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। जुदि जानायमोनबा 1993नि जि सुक्तिमोन बेवहायनो आलादा रायजोआ जानांगौमोन। जुदि जानांगौबा 2003 मायथाइनि सुक्तियावनो आलादा रायजोआ जानांगौमोन। दा 93आव जायाखिसै, 2003आव जायाखिसै,
नैबे 2020 मायथाइनि गोरोबथायाव जोङो बेखौनो सानबाय जे जोंनि सिमाया अरनांगोन। जुदि जोंनो दिनै आलादा रायजो होथ'नो हायाब्ला माखासे जिनिसखौ हो जोंनो, जायखौ मोनोब्ला आलादा रायजोखौ मोनथ'वाबाबो आलादा रायजोनि जि परिबेस बेखौ दानो हागोन। ओंखायनो दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, NIT, माखासे पलिटेकनिकफोर, मेनेजमेन्ट इन्स्टिटिउसनफोर, स्पर्ट्सनि थाखाय स्पर्ट्स एकाडेमि एबा स्पर्ट्स इउनिभार्सिटि, अर्गेनिक इउनिभार्सिटि, मोजां मोजां इन्स्टिटिउसनफोरखौ सोनाय जादों। आरो दिनै लखिमपुरनि सिमलिगुरिसिम गामिखौ सिमाखौ सानजाहा नारनांगौ होननानै माखासे बाथ्राफोरखौ साननानैनो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। दा गोबाङानो जुक्ति होदों, हरै सानजाहा जोंहा गामियानो नांजाबजोबा लिलि लाला बोरै जानो होननानै। दा बेबायदि होननानै बर' फिसाफोरखौ नोंथाङा नागारगोन नामा? जोंथ' लुबैयो आसामाव थांना थानाय जेसेबां बर' फिसाफोर खौसेयैनो मोनसे एरेन्जमेन्टनि सिङावनो थानांगौ। नाथाय गोबां गुबुन गुबुन जायगायाव थानायलाय दिनै बर' कसारी काउन्सिल जोंहा दानो गोनां जाबाय। आरो जोङो दिनै गोग्गायो जे जोंनो मोनसे हारि, जाय हारियानोखि आसामाव जोङो मोनसे हारियानो मोननै दिनै एरेन्जमेन्ट मोननो हादों, जोबोद मोननै काउन्सिल मोननो हादों। आरो बिनि थाखाय बर'नि गिबिसिन जेनेरेसननि, नैथि जेनेरेसननि, थामथि जेनेरेसननि जायफोरा रिभलिउसन खालामबाय, सोमावसारबाय, बिथांमोननो आं साबायखरखौ बावगोन। बड'फायाबो बुंदोंमोन बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आलादा रायजो, खोला सेरफाङाव नीलाचल आरो कार्बि आंलंनि बर'फ्रा हिल स्टेटास मोननांगोन। साहा सेरफाङाव आलादा रायजोआ जाथ'वाखै, नाथाय बेखौ गारनांगौनि खोथा गैया। दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ, दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। सोरबा साफा सानैया सानसेयावनो जाजानो लुबैयो, नाथाय बे लुबैग्रा मानसिया थैबो होआखै, गोलोमदैबो होआखै, गावनि जिउ बावनायाथ' जुदासै। दा नंखायनो जाय बिथांमोना दिनै थै होदों, गोलोमदै होदों, गावनि जिउनि बेसेन गोसा समखौ होदों, बिथांमोना बुजियो भारत सरकारा थफ्ला जुयै जुयै दोनाखै नांगौबानो होगोन, नांगौबानो होगोन होननानै। नङाबा आगोलावनो जालांसिगौमोन, 5,000 मानसि थैनांगौ जानाय नङामोन रायजोफोर। दिनै ना दुलाराय बर' फरायसा आफादा, ना दिपेन बर' खनिन बसुमतारिया, ना प्रमद बर' गबिन्द बसुमतारिया, ना रोंगोरा नार्जारी इउजि ब्रह्मआ जों हारिनि बाथ्राखौ 1% बावाखै। आरो पलिटिक्सआ मालाबाबो जोंखौ दिंग्राय होनो हाया रायजोफोर। नाथाय दिनै बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय स्कुलखौ मोजां खालामनांगोन, कलेज इउनिभार्सिटिखौ मोजां खालामनांगोन, फरायनायनि मोजां थासारि दानांगोन, रांखान्थि जौगानायनि थासारि दानांगोन। बे गासैबो खामानिखौ मावनो होननानैसो जों फैदों। 17 बोसोराव जायखौ मावनो हायाखै, 3 बोसोराव दिनै जोंखौ काटगारायाव फसंदों मावनो हायाखै होननानै। 17 बोसोराव मानो लामाया सनानि जाजोबाखिसै? 17 बोसोराव मानो स्कुला सनानि जाजोबाखिसै? 17 बोसोराव मानो दालां जाम्फै गासैबो जाजोबाखिसै? मानो 17 बोसोराव सोलोंथाइया मोजां जायाखिसै? दिनै 3 बोसोराव जोंथ' दान्दिसेबो जिरायाखै, हर सानजों खामानि मावगासिनो दोङो। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, जि लामाथिं फैदों बे लामाथिंनो आवगायलांगोन। नाथाय देशनि सिस्टेमखौ इगनर खालामनानै रावबो थांनो हानाय नङा। देशनि सिस्टेमजोंनो जों थांनांगोन। दिनै सोरखौबा सोंखारिनिख्रुइ लोगो जानानै खामानि मावोबा बांसिन मोजां जायो। हारिनि जारिमिना बेखौनो फोरोंदों। जोंनि हारिया गावजों गावनो दाङाबाजि जानानै गावबा गावनि लिडारफोरखौ गावबा गावनो फोथैजोबनानै लादों। हारिनि थाखाय बेसे खहा जादों। दाबो बे बाथ्राखौ सोलोङाखै नामा? दाबो सोलोङाखै नामा? पावाराथ' बारा गिदिर बाथ्रा नङा। दिनै सोरबाया फैदा मावफैनो हायोबा मावफै, मावनोथ' सुजुगखौनो होदोंमोन नङा, मानो मावाखै? दिनै जों सुपार 50 बानायदों। जोंनि गामिनि फरायसाखौ लानानै दिल्लीयाव जोङो IAS कचिंनि थाखाय थिनहरदों। जोंनि आइ आफानि दिनै गोरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसाफोरखौ लानानै गुवाहाटीयाव APSC नि कचिंनि थाखाय थिनहरदों। मेडिकेलनि थाखाय, इन्जिनियारिंनि थाखाय थिनहरदों। मोजां मोजां आफादफोरखौ लिंना लाबोनानै बेवहाय खामानि मावनो होदों। मोनफ्रोमबो बिथिंखौ दिनै नोजोर होदों। बै समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति, दिनै जों आइ अनसाय बिथांखि बानायदों, माइनाव सोरां बिथांखि बानायदों, गियान सोरां बिथांखि बानायदों। बेफोरखौबो दिनै माने जंखायनो हमदों। जेरैबायदि 2006 मायथाइयाव रोंगोरा नार्जारीनि दैदेननायाव जेब्ला जोङो सोलोंथाइनि खामानि मावनो साइकेल रेलि खालामदोंमोन,
इन्जुरफ्राव लिरदोंमोन मोजां मोजां स्ल'गान जोंखौ जंखायदोंमोन इन्जुराव स्ल'गान लिरबा लेखा गोरों जायो नामा होननानै दिनै नुबाय 2006 मायथाइयाव मेट्रिकआव 66 जनल' पास जादोंमोन 12,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन मात्र 66 जन 66 जनाल' फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन आरो दिनै 3,000निख्रुइ बांसिन बर' फरायसाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों दा बे खामानिखौ सोर मावदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जांख्रिथायजोंनो जादों जोंनि हारिनि माखासे साननो गोरों पजिटिभ मानसिफोरनि थाखाय जादों दा नंखायनो रायजोफोर बयनिबो थाखाय खामानिया जुदा जुदा नाथाय जाय बिथांमोना दिनै सोरखौबा खामानि मावनो नागिरग्रा मानसिखौ सोरबा मिशन आरो भिजन गोनां मानसिखौ जाय मानसियानोखि मोनसे डिजाइन बानायदों हारिखौ जौगाहोनो थाखाय बै मानसिफोरखौ डिसकारेज खालामनाया बयनिख्रुइ गोरोन्थि होननानै आं दिनैनि तारिखाव बुंगोन मावनो हायोबा मावनो हायाबा जिरायना था नाथाय डिसकारेज खालामनाङा रावखौबो बे मोजां बाथ्रा नङा दिनै जेलनिफ्राय बर'नो थाखाय एनडिबिनि जोंहा बिदा फंबायफ्रा जेलाव दङ मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बे गासैखौबो बर'नो थाखाय जोंनि सरकारा जोङो नाजागासिनो दङ अरुणाचलाव थानाय केस मेघालयआव थानाय केस नागालेण्डआव थानाय केस बे केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बै रायजोनि चिफ मिनिस्टारफोरजों रायलायनो थाखाय दाख्लै आंखौनो बुंदों जे थांनानै रायलायनानै केसफोरखौ उइथड्र खालामनांगोन नाथाय ओरैबायदि बै समनि थासारिमोन बबेयाव मा दोङो बेखौ बुथुमनायावनो गोबां सम लाबाय दिनै मुंख्लंफोरनि नामफोरखौबो सोरहाबा केस गैया सोरहाबा पस्टमर्टम रिपर्ट गैया बेसेबांबा बुरजा सम लाबाय नाथाय दिनै बे हिरेन नाथ बिथाङा जोबोद सिनसियार मानसि आरो जोबोद अनसुला मानसि दा बे हिसाबै बिथाङा बे खामानिखौ धैर्य सहकारे मावै मोनसे लेभेलाव फैबाय बिटिआर गोरोबथाया जोंनिल' कमिटमेन्ट नङा बियो भारत सरकारनि कमिटमेन्ट दा नंखायनो बेखौ मोनफ्रोमबो हांखोखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिथांमोननि बिबान दिनै बर' कसारी काउन्सिलनि समस्ति जानांगौ इलेक्सन जानांगौ बेवहाय नांगौ बायदि फान्ड मोननांगौ बे गासैखौबो लानानै एबसु इउबिपिअ बर' कसारी काउन्सिल बयबो रायलायगासिनो दङ सरकारजों रावबो दान्दिसे समबो जिरायनानै थायाखै दा नंखायनो हारि दानो फैग्रा मानसिफोरनि गेजेराव कम्पिटिसन जायोबा जानाय नङा हारि दानाया खुगाजोंल' कम्पिटिसन खालामबा जानाय नङा मावनोबो नांगोन दिनै लासै लासैनो जौ जुवानि थासारिया जोबबोदों मेला होनायनि थासारिया जोबबोदों नाथाय दाबो साफा सानै मानसिफ्रा बेखौनो जुजिबाय थायो मेला होनो जुवा होनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ड्राग्स बन्द खालामदों गोबां खामानि मावगासिनो दङ जोंनि ओनसोलाव बेफोर बाथ्राखौ लानानैनो चेलेन्ज खालामो दाबो साफा सानैया बै 17 बोसोर समाव होनाय बायदि सिरि सिरि बबेयावबा जखमानानै जुवा होनो नागिरो बे समाज बेरेखा खामानिखौ जों लुबैनाय नङा सोरबाया दिनै रेस्टुरेन्ट लुदों धाबा लुदों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बे रेस्टुरेन्ट धाबायाव जुदि जौ जुवानिसो आड्डा जायोबा गाज्रि खामानिनिसो आड्डा जायोबा बेखौ खिन्थु हारिया अराय सम माफ होनाय नङा जों बेखौ बिजिरनानै नायनांगोन मावनो थाखाय मेरला खामानि दोङो मोजां खामानि जोङो माबा मोनसे गाज्रि थाखाखौथ' मोनगोन नाथाय बिनिफ्राय हारिया खहा जायोबा जोंनि जेनेरेशना खहा जायोबा बेबायदि खामानिखौ मावनायनि खुनु गोनांथि गैया दा नंखायनो रायजोफोर जोंनि दानि मिशना जाबाय गेरेमसा बर' माहारि बे गेरेमसा बर' माहारियानो जोंनि मिशन जोंनि गेलेनायनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 फुटबल होदों खुनु मोनसे खामानिखौ रावबो गारनानै दोनाखै जेलनिफ्रायबो गनांगोन केसआबो जोबनांगोन मुंख्लंफोराबो थाखा फैसा मोननांगोन बिटिआर गोरोबथायाबो जानांगोन लोगोसे हारिया गेरेमसा हारि जानांगोन आब्रुथि गोनां हारि जानांगोन सोदोमस्रि गोनां हारि जानांगोन आरो जिखिनि राव थुनलाइ बायदिसिनानि जेंना बे जेंनाया आगोलनिफ्रायनो दङमोन बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा नाजायैनो लासै मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ मोनसे समाव बियो सुस्रांजागोन कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ बावैसो 10 खान कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय मास्टार थिसननांगौ बिटिआर ओनसोलाव प्राय 26 मास्टार थिसननांगौ बिसोरनि इन्टारभिउखौ जों लानो थांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ मावगोन नाथाय हाखा दावरा खामानिफोरखौ मावनानै आगोलनि बायदि गोरोन्थि खालामनायखौ आं लुबैयाखै जायखि जाया जानला मानला मावनानै
बबेबा मोनसे सिस्टेमखौ गन्डगोल खालामनाया जोंनि थांखि नङा। दिनै जि खामानिखौ मावगोन फैगौ 100-102 बोसोराव बियो गोख्रों जानांगोन, मोजां जानांगोन। ओंखायनो 99नि साकरि होबाय, जायफ्रा 1 बोसोर उनाव रिटायार जागोन बिखौबो साकरि होबाय। मोनसे जिनिसखौ प्रपारलि मावगासिनो दङ। सिगांनि मानसिफ्रा गोरोन्थि मावना थांनायखौबो जोंनि समाव जों बेखौ कारेक्सन खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो आं बयनोबो साबायखर बावदों, दिनै बयबो बेवहाय बाहागो लाफैदों। जोंनि जिखिनि DPR बानायनांगौ, स्किमफोरा जानांगौ, बियो लासै लासै जाजोब्बाय। कर'नानि थाखाय बोसोरसे खामानि मावनो हायाखैमोन, दा लासै लासैनो बियो मोगथां महर मोनजोबगोन। दा नंखायनो हारिनि गेजेराव खौसेथि, सांग्रांथि, अनलायनाय, मानिलायनाय बे मोनसे थासारिया थानांगोन। राजखान्थिनि मुङाव गाज्रि थासारि खालामनाया गोदोनि समनि बाथ्रामोन, नाथाय दिनैनि समाव जोङो बेफोरखौ फिन जोंनि गेजेराव जाहाथे फैया। बयनिसिमबो साबायखर बावबाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे मेहेरगोनां मेल खुंदों, बेवहाय फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि हिसाबै बे मोनफ्रोमबो आयदाखौ दैदेनलांबाय थागोन, आं बेखौनो फोथायो। रायजो राजाफ्राबो फोथायो। दा बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो